नै लोगोफोर नोंथांमोना नायनो बाबाबो बोरिं मोनब्लाबो जों फैफिनलायबाय नै जों मानो फैया जानो दिनै फैखागोन दा जोङो बेनोथ' नायनि आरोथ' जोंनि नायगिरि नोंथांमोननिफ्राय जों जोंनि फिननायखौबो मोनखाबाय आरोथ' दिनै मा बुंबावनो लोगोफोर माने जोंनि फाग्लि गोसोआ देरहाबायानो होनजाबाय लोगोफोर नोंथांमोननि अननाय सापर्ट होनायजों दिनै जोंनि फाग्लि गोसोआ थांनानै थासिगोन आरोना आरो दिनै नोंथांमोना जोंखौ एसेबां थुलुंगा हरदों गोसोफोरा जों दिनै जोबोर खुसि लोगोफोर मिन्थिबायना माबोरै फोरमायनो जों बुंस' हाया आरो थारैनो नोंथांमोना जोंखौ एसेबां अनो दिनै मानोथ' अना जानोब्रा जुरि दिनै सोरां आरो नोंथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय बयनिसिमबो आरोथ' जों बुंनो सानो जायफोर जोंनो गाज्रि कमेन्ट हरो माने जोंनि गोसोखौ सिफायनाय कमेन्ट हरो नोंथांमोना हायोबा जोंखौ थुलुंगासो होनांगौ नाथाय नङा आरो जुदि भिडिअखौनो नायनो मोजां मोना अब्ला जोंनि भिडिअआव फैनानै मानो बिदि कमेन्ट खालामो आरोथ' जायफ्रा मा भिडिअ बानायो होनो गासैबोथ' खेबसेनो मारै रोंनो दिनै जों रोङाब्लाबो हायाब्लाबो भिडिअथ' लाबोदोंना जों नाजादोंथ'ना आरो जाखिनि जों रोंगौ बेखौनोथ' जों बनायो जोंखौ आरो सुथुर बायदि मोनो नामा दिनै जोंथ' रावनिबो खहा खालामाखै जेबो आरो नायनाय लोगोफोर सासेया गोसो सिफायदों नाथाय गोबाङानो जोंखौ थुलुंगा हरफिनदों आरो बेखायनो जोङो भिडिअखौ लाबोबायानो थागोन आरोना जाबाबो जायाबाबो लोगोफोर जाखिनि एसे रोंगौ ना बेखौनो लाबोबाय थागोन जोङो जोंथ' आरो रोंथारगौ होननानैबो लायाना लोगोफोर आरो नोंथांमोननि अननाय हेफाजाब मोनामोनब्ला जों दिनै बेसिमहालागै सफैनायानो नङामोन माथो आरो जाय नोंथांमोना गुबुन निउस स्ट'रि नायनो लुगैयो जोंनि मोनसे गुबुन चेनेल दङ बेवहाय नोंथांमोना थांनानै नायनो हागोन जोंनि भिडिअआ गाबोननिफ्राय फैफिनसिगोन दे लोगोफोर आरोथ' जोङो जिर'निफ्रायसो स्टार्ट खालामखादोंमोन दे नाथाय अब्लाबो गोबां अननाय मोनबाय नोंथांमोननिफ्राय जोङो दिनै जोंनि जाबा दाजा भिडिअ बानायनायजोंनो एसेबां माने फेमिलि मोनबाय आरोना जोंहा आरो लोगोफोर जों भिडिअआवसो हाबा जानाय गोजा आरोना नाथाय रियेलाव नङा दे होमब्ला गाबोननिफ्राय जोंनि भिडिअखौ नुफिनसिगोनलाय आरो जोंनि गासैबो नायगिरि बुंनाय बायदि दानो फोजोबथ'नाङा बुंनायलाय जोङो जोंनि फाग्लि गोसोआ फैबाय थागोन आरोना आरो निउस स्ट'रि जायफोरा नायनो लुगैयो गैया नङा होनाय दंखायो दे लोगोफोर जोंनि गुबुन मोनसे चेनेलाव सिगाङावनो होनाय दंखायो जेराव आंनि निउस स्ट'रिबो नुनो मोनगोन आंनिबो नुनो मोनगोन आरोना आंबोथ' आरो ओंखारखागोनानो जों दिनै जोबोर खुसिखा दिनै लोगोफोर सासे सानैया जोंखौ गाज्रि मोनब्लाबो नाथाय बांसिनानो जोंखौ मोजां मोनो बेनि थाखाय जोङो जोबोर खुसि लोगोफोर बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय जोंनिफ्राय नै सोरां मावजि बुन्दा जोंहा फैफिननोसैलाय ना आरोलै आथ' नेनानै था लोगोफोर आंनि फिसाला साननिबो लाभ स्ट'रि फैगोन दा आंनि आबा सना ओं